गिबियावनो लोक्षिपुर गामिनि आरो गासै आन्चलिकनिनो रायजोफोरनिसिम आंनिफ्राय दमासिनि गोजोन हामलायनायखौ बारहरबाय आरो गोजोननाय मोनदों। आं दिनै फार्स्ट टाइम गवालपारासो थाइथिं ओरैजाय लोगोआ बेहायनो थायो आंनिया, नाथाय फैफेराखैमोन। जायगाखौ मोजां मोनदों नायनानै, सिनारियाबो मोजांथार आरो सानदों आं बे साइडथिं नेक्स्ट टाइम मिउजिक भिडिअखौ आं बे साइडथिं लाफैगोन। दे आंबो बांद्राय बुंनो रोङा, दामनोसै। नोंसोर जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों आंनि मेथाइखौ मिथिगौ ना? जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों आंनि खनफालाय बयबो नोंनि गुस्थिनि मिलौदो मिनिनायाव गोजोननाय दं, नोंनि मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं। जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों आंनि जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों आंनि मिनिनायाव गोजोननाय दं, नोंनि मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं। जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि मोदोमखौ समफोरखौ मिथिस्लाबै नोंनि आंनि आखाइनि गेलेलायनायखौ सानफ्रोमबो फुंनि समाव नोंनि महरखौ दुंब्रुदनि जोरानि गोजोन दै बादि नुयो सानफ्रोमबो। बेलासे समाव आं सानो माब्ला सोरांगोन हाथाइ बिजि दै साजिरि जिरि जिरि बोहैलांना बिखा गेजेरजों आंनि जिरि जिरि
si maldon sa ziri-ziri berhendangan bika gezer angin Sampai ketemu lagi,